Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Diनै नायनो हागोन दावदै बिसिबांबा बुरजा रुनानै लाबोबाय जोङो मानो होनबा दावदैनि चेलेन्ज खालामनो नागिरदों नालाय जोङो चेलेन्ज भिडिअ नै सासे फंबायजों आंजों थारमाने बेनाबो इउटिउब चेनेल दं ओमफ्राय जों सानैजों चेलेन्ज खालामनो नागिरदों आरोना नोंना इउटिउब चेनेलनि नामा मामोनलाय सोमदोन भिडिअ बेना सोमदोन भिडिअ आरोना बेनिखौ लिंक डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोङो दा दावदै जानाय चेलेन्ज खालामसै आरोना 10टा माबागोन जोङो ओमफ्राय दा नै दहाय लाबोनायाव जोंना बाइबो लाजोब्बाय नै एसे ग्रुपबो लाजोब्बाय अरजाया थेवब्लाबो जिनो खस्थ'सिनसो जाखागोन जानाया नाथाय जोङो चेलेन्ज बानायसै आरोना दे राननानै लाखानोसै दावदैखौ 10टा लादो ओमफ्राय मा पानिशमेन्टखौ खिथाखाला नामा ओमफ्राय पानिशमेन्टआ जाहैबाय जों लास्टआवसो खिथागोन आरोना भिडिअनि जोबखांनानैसो पानिशमेन्टखौ होगोन दा खिथाथ'ला जोङो दा जों जाय जाखांनानै देरहायो बेसो पानिशमेन्टखौ साननानै होगोन आरोना जेन'बा आं देरहाबा आं नोंखौ आंनि गोसो बायदि पानिशमेन्ट होगोन आरो नों देरहाबा आंखौ गोसो बायदि पानिशमेन्ट हो बेफोरबायदि आरोना ओंखायनो दा सानथ'ला जोङो सारप्राइजसो जागोन मिनिटआ खय मिनिटनि जानांगौ बानायनो दा जोंना माबाया जाहैबाय ना भिडिअनि मिनिटआ जोङो 3 मिनिट्स दोनसै नामाथाय 3 मिनिट्सनि सिगांबो जाखांगोन जानो हागौ नों जेन'बा आंबो 3 मिनिट्सनि सिगां जाखांगोन जानो हागौ जाखांदोंबा जाखांबाय जेन'बा बै जेनबाय आरोना जिखुनु 3 मिनिटसिम जागोन आरोना भिडिअआ 3 मिनिटसिम 3 मिनिट्सआव सोर बांसिन जानो हायो आरोना 3 मिनिटनि आन्दाराव दा नङाबा भिडिअआबो गोलावद्राय जागोन नालाय ओंखायनो दा होमबा जोङो स्टार्ट खालामसै आरोना बारा गोबाव खालामला भिडिअखौ होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं जागोन बिथाङाथ' बिराद जानो हायो आंहासो जानो हानाय नङा स' दा जोङो स्टार्ट खालामजेननो नागिरबाय आरोना आं एसे टाइमारखौ सेट खालामनानै लागोन आं घरि गिदिरखौसो लाबोनो नागिरबावदोंमोन बाव दोननो नाथाय आं लाबोआसै घरिखौ एसे अड नुगोन नामा होथेलि साननानै ओंखायनो बे फिसासाखौनो लाबोबाय दा देखायनोसै आरोना नै आङो टाइमार सेट खालामनानै लागोननि एलार्म स्टप वाट्स नैलाय नायनो हागोन बे टाइमा जेन'बा सेकेन्ड खारजोबो बाव नुदोंना नुवासैथाय एसे इगनर खालामबानो जाबाय जुदि नुबाय बायाखैबा आरोना दा ओमफ्राय दिनैनि भिडिअआव सियामोनखौ नुवाखै जानो हागौ सियामोना न'आवसो दङ सियामोनखौ लाबोफानाय जायासै जोङो भिडिअ खालामनो जोंसो खारबोग्रोनाय जाबाय आरोना सियामोना न'आव दंगासिनो दायो देखायनांगौबा देखायनोसै लास्टआव देखायनोसै आरोना दा जोंजोंथ' सियामोन गैया आरोना ओंखायनो जों दा स्टार्ट खालामसै होमबा भिडिअखौ बारा गोबाव खालामला दा टाइमारखौ आङो अन होनोसै नोंसोर नुगोन ना नुवा आंथ' हमनानै नंला दा नैखौ आं खेबसे देखायगोन आरो केमेरायाव स्टार्ट खालामजेननायखौ 3 मिनिट जाबा आङो दा ओमफ्राय देखायनोसै स्टप होनगोन आङो नैबाव जों दोनखागोन नालाय ओमफ्राय नोंसिनो स्टप खालामबा ओरै देखायगोन आरोना जेन'बा जोंथ' नै बाथोनबो लाखाजोबदों आंना बाथोना बोरो सरि नै आं बाथोनखौ नैबाव होना लाखासै सामब्राम गुफुर फानलु माबा माबि होबोजोबदों आरोना गोसा जाखो ना मा जाखो संख्रिखौनो होनो बावबावदोंसोमोन दा जोङो नै जोङो नैबावनो दोनखानोसै खाथियावनो जों नुनायनि आरो ओमफ्राय दायो स्टप खालामबा नोंसिनो देखायनोसै आरो दा होमबा जोङो स्टार्ट खालामसै आरोना भिडिअखौ आङो नै देखायनोसै रेडि जानो औ दे आं रेडि जाखाबाय आं सो एक्साइटेड थ' नै आं स्टार्ट होनसै आरोना नै दा 0 दङ 3 मिनिटसिम आरो नै नायनो हागोन खारजेनबाय जाबाय स्टार्ट दे जिरगुलायनानै जाहोनांगौ आयो जेबो गैलालै चेलेन्जसो आयो जिरखाबाय थैबायला एफार स्पिड वा दावदै जिरनायाव मानिनांगोनलै आं हले दावदै जिरनायाव बारा स्पिड नङा जानायाव हले स्पिड आं माजों बरिया मोनखादों स्पइन्सबो जाया जों लाबोनो बावलायबाय नोंखौ फेजेननांगौ माइनास जाथारगोन होनबा एसे जंगलिया टाइप बानायदों आरोना बैसोबायदि जंगलियाफ्रा जायोना बै जंगलिया स्टाइलनिया बारा नायराय जालालै sudah dulu ngapa dia nang bahas sebenarnya aku lalu ngale dah kau mana dia nang aku kadang macam apa bisa mungkin jangan langsung pergi juga dan ngapa hospital pro ngapa tangan ngapa gua jangan mah 1 minute bisa berapa ya 1 minute 26 second पेसेन्ट थानांगौ बिदिनो थाखौ जेननायाव गैया आयौ जोबथारसै
Masaku maru gua bu. Polsa jalan pun. Jalan, punya pun sebab. Hwklai jalan nak kasi kamju banyak macam. 1, 2, 3, 4, 5. Kita tunggu lah. Mania jaskin lo. Teling ni ya. Anak saya garam ya tap tayo. Ayo. Dia jali janai. Dakhli bik start kadang Daodwi baru tu zakadeng ne. Jangan lu nak Anak beti experience ni pera. Dah beba mah punishment juga nak hancur judang. Satu janau. Kamu tak boleh semua jangan nak nak ada kamu na. Bisa ngapa leng nang bayi itu? Agak saja bukan mania. Sinnet. Ayat sinnet bay. Agak cinta deh. Cinta. Sinmini jabai nih. Nai nak kan nurunan makai deh orang kita kan ni. 3 minit jabai ada. Boleh kita main. Sudah. 1, 2, 3, 4. Main berapa nak? 1, 2, 3, 4, 5. Kausian tu bawa bina kausian ni. Oh my god. Harus nak kita nak kan bina mania. Goथाव मोनथ' नाथाय जेनबाय आं नाथाय बिथांजों आं सानखादोंमोन गोगोम जानो हाखागोन बे साननानै मानो होनोबा बे जाबाय थाखायोना एक्सपिरियेन्स गोनांखा आं हले बारा जाफेरा आरोना देख्रुबनाया खम जाबावनायखायसो नङाबा थरसे जागौमोन आं दैसे बे हासिंगौमोन बे जिरनायाव बारा हाखाया आं जिरनायाव गोरोंखा नाथाय अरजाला दे देरहाबाय दा मा पानिशमेन्ट होगोन बेलाय नों साननानै होबानो जाबाय पानिशमेन्टखौ र' दै लोंग्रोनो आं गोसोखांना देब्रा पानिशमेन्टखौ आलदा होदो होआ मानिया बै सरगाव मोसाथारगोन नोंखौ मा पानिशमेन्ट होनो नागिरदों नै बै सरगायाव आं गामसा गाननानैसो मोसानांगौनो फाग्लासो जागोन दख'ना गाननानैसो मोसाबावगौमोन आं मानिथाराखै आं गामसा गानहोबाय आङो बेखौ पानिशमेन्ट आयौ आरो नैबे ससमाखौसो गानना मोसाबावनांगौनो हेन्डसाम नुखायो बे ससमाखौ गाननानै मोसानांगौ नोङो नायनो हागोन नै बे ससमाखौसो गानना मोसाबावनांगौनो नुबाय बेसेबां हेन्डसाम नुदों सरगायाव नेक्स्टनि भिडिअआव जोङो माबा चिकेन तन्दुरिबो खेबजों गिदिरखौ रुनानै जायोना बेखौ बानायनो नागिरदों आरोना एबार नेक्स्टआव आं देरहायोबा बेखौ बिशाल सिङावसो मोसागोन आरो आंथ' जेननायाव लाखायालै आयौ लासिंसिं आं अख्ला बे बिशालाव मोसाहोनो होनदोंना बेखौ गारसिन खालामबावगोन आं ओइ मानिया बेनो बेस्ट गामसा गाननानैसो मोसाबावनांगौ गामसा गानना मोसानाया बेस्ट नङाबा बिनिफ्राय गारसिन मोनबावगोन लासिंसिं जासिगोन बायदि मोनबाय आं ना बेखौ गान आयो मानिया बेजोंनो मोसानांगौ नोङो सरगायाव गाननांबाय साला गानदो लाजिसो गारबायला गामसा गानना मोसानांगौ बे सरगायाव 2 मिनिट्स मोसानांगौ बे 2 मिनिट्स आयौ 2 मिनिट्स मोसाया ओइ मानिया 2 मिनिट्स टाइम खा बे साला नेक्स्टआव आंखौ गारसिनसो होनो होनबावदों गावखौ र' मोनगोन बे ना खन्थाइ लाथ' नानिनो होथाव दं जालिलै मोसामारनांगौ दे मा गाना होद' र' बोने आरो एसे मिनिलांलायो अट' फैगासिनो र' मिसादो चलो कौन है ये लोग कहां से आते हैं सोर नोंखौ नुदोंमोन सोर सिनायनायसोमोन नामा गैलालै लल मोजां नुथारदों स' माबायदि मोनखो जोंनि भिडिअखौ नायनानै
इन्टारेस्ट नंगौना नङा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय चेलेन्ज भिडिअआवनो लास्टआव इन्टारेस्टिंसो जाबाय पानिशमेन्टआनो ओरैबायदि गाज्रिमोन ना जाय पानिशमेन्टखौ बेखौ बानायनांदोंमोन बिसो बुजिगोन आरोना जेरेखम आं बानायनांबाय आं बुजिबाय आरो ओरैबायदि लाज नोंखारोना बिदि बानायफेरा जिबनाव ओरै मानसिफोर नायलांजोबो आयौ लाज नोंखारा जालांबाय थांनायावनो बोरैबा गुलुब गुलुबसो मोनखादोंमोन आङो ओमफ्राय बेनि सायाव गामसा गाननानै ससमा गाननानै गाज्रि मोसाबावनांगौ लाजिनानै जाखांबाय मानसिफ्रा नायलांजोब्बाय बुरि थुरि सेस नायलांजोबदों सेस खालाय हिनजावफोराबो मिनिलांजोबदों आरोना फाग्ला पानिशमेन्ट होबायलै बेयो दिनै आं गोबोरखिखौ दांसै नामा होन्दोंमोन आङो गोबोरखिखौ मोनामफुनाय भिडिअ नामा बेफोरबायदि ओमफ्राय नै मानिया मालाय मोसाथारनांगौनो मोसानायानो बेस्टखा स' नोंथांमोना माबायदि मोनदों पानिशमेन्टखौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय भिडिअखौबो मोजां मोनदोंना मोनाखै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना जोंनि भिडिअखौ थाब शेयार खालामना होलाबाय लोगोफोरनोबो आरो नैबेनि चेनेलखौबो आंनि फंबायनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेनाबो भिडिअआ मोजां लाबोगोन बियो एबारनिफ्राय बेनाबो सिगांनिफ्रायनो भिडिअ दंखायो मेरला बेना आलदा आरोना स्टाइला बानायनाय स्टाइलानो आलदा बेना बिराद मोजां मोनगोन नोङो ड्रन शटबो होलाबायो ओरै बिफां गोजौआव दोननानै इटका माबा बुंनो सानदों नामा नोंथाङा बिदिनो चेनेलखौ नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय जोंनिखौ बिदानिखौबो आंनिखौबो आरोना थाब माबानायनि ग्रथ जानायनि जाहाथे जों मोजां भिडिअ लाबाय थानो हायो बेनिफ्रायबो साबसिन भिडिअ आरोना इन्टारेस्टिं लाबोनो ट्राइ खालामगोन जोङो जानाय मानाय बिदिनो आरो स' होमबा जोंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नामा दे होमबा थेंक इउ